Liu pas ada siapa asok kemen sih luka nggak tanpa Bwskang nggak kayaknya bagai lama nah. अच्छा आम तो जे youth affairs ते sports department ang बार जे मांगा ताई ओ department तो इना हम तो सामूं खलाइने ते बोबागरन नि नेतृत्व जों Bwskang जिनि एडिसे आम चेंजिंग लुकुरं बागै जों गाहाम खलाइने बागै जों वान सलाइ दङ ते बोबागरा बेलेकेन साथारि दङ जिनि अ department दैबो ताबो गोबां मानसिनि एडिसे आम चाहे तंनाय जिनि लुकुरक बेलेकेन इंट्रेस्ट दङ जिनि खेलाव ताई जिनि जे ट्रेडिशनल गेम अबनबो जों डेभलप खायनाय जे जों फोकस खायनाय जाहाथे जिनि अ गेम बेले नांगुक मानिने ताई youth affairs ना दैबो जों गोबां मा सामूं खलायनाय जाहाथे जिनि गामि आम साइडआव जिनि youth रक गोबां मा परा परिजा रक गोबां मा ताबुं जरो जों ड्रग्स रक को बोलजां नगो अ ड्रग्स नि हते जों बाहाके बरन कासुनाय आबन जों गोबां मा टेक्निकली जों हमरा लामा सुनामै दङ जे जिनि बुबाग्रेन हारमा जिनि youth रनो जों गाहाम खलाय Bwskang लांनानै ते ड्रग्स on कासुय ते जिनि Bwskang जे ग्रेटर दिप्रलेन नि जों दागदेमानि आ ग्रेटर दिप्रलेन जों माना थांगे जों जत थांजांनाय गाव थांजा बाहायनाय हिंगाय जिन जत सिख्लारनि बिसिंतै जों थांजांनाय एबा बुबाग्रानि नेतृत्व जे सामख्लायमानि जत youth रक बुबाग्रानि गाइडलाइन मे चलके जों सालजा थांजांनाय tabuk to covid ni jara abona tai sikla rokno pomha awareness rona machu जों जतनो एबार मा तंनाय जों मार्क्स रमा थुबनाय तै गामि गामि जे कोविड नते जे जिनि हेल्थ डिपार्टमेंट जे एबार फ्लाइट दमानि आबनो जों कोऑपरेट मा खलायनाय जाहाथे जिनि गामि आम सेरको कोविड न माने अ जे भाइरास सरगया दै खलाय जों खरसते खरसन बेलेकेन माचो बालायनाय ते Bwskang रगबो जों ताबु जिनि स्पोर्ट्स आते सामखलाय दमानि अ कोविड नि सेशन नि बागै जों ताबु गमन कन्टिन्यू क्लेमिंग दखा ते Bwskang जिनि गामि आमसे दंना जिनि गोबां मा लुकर बरो स्पोर्ट्स हामजगि दंफान बरो टेक्निकली सपोर्ट माया मरल सपोर्ट माया ने बागै बरो कसारा बथागि दं आंके आबनो जों बाहाय कन्टिन्यू खायलांनाय बावना बाहाय इंट्रेस्ट खायनाय आबो जों टेक्निकली आबनो जों या सामखलायनाय बागै जों चाइदुगि दङ ते ऑफिशियली जों रिसेंटली आनि डिपार्टमेंट ब्यूरो बा आसो लायखा जों ताम खायनि Bwskang आबो जों कक चालले बेलेके ताई अ कोविड नि जरा किसा कंट्रोल दं गाय जों आबनो कन्टिन्यू खाय थानाय